तो लोगोफोर गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। तो दिनैनि भिडियो जोबोद धामाका जागोन, माने इन्टारेस्टिं मोनगोन आरोना दिनैनि भिडियोखौ जोबजासिम नायबाथाय। तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। बिदिब्ला बांद्राय पेक बुकेबाय थाला ना मा होनो, बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै। नोंथांमोना मोनसे भिडियो क्लिप्स देखायग्रोना लानि, बे भिडियो क्लिप्सखौ नायग्रोबानो जाबाय आरोना। बे भिडियोखौ नायग्रोना लाबानो जाबाय। नोंथांमोनाथ' बे भिडियोखौ नुबाय, नाथाय बेनि धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना। बिदिब्ला नायना लादो बे कमेन्टखौहाय। बे बुंदों मा बा आइफननि केमेरा। आरो दंबावो नैखौ नायना लादो कमेन्टखौहाय। बे बुंदों मा फिल्म शुटिंआ जोब्बाय नामा आब'नो। नै आरोबाव धामाका कमेन्ट। बे बुंदों मा थाइगिरा गैथारला माथो। नै आरोबाव बे बुंदों मा जाखो आइफना गाज्रि जाबाय नामा। नै आरोबाव कमेन्ट। बे बुंदों मा 500 होगोन। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। नै आरोबाव कमेन्ट। बे बुंदों मा माल गरम सिख्लानो। ছোৱালী হলে অলপ গুন্ডি টাইপৰ হ'ব লাগে। खोनाबाय दा एसामिस सिख्लाफोरा मा बुंदों। सिख्ला जाबानो एसे बुंथ'ला देलाय, नोंथांमोनाथ' बुजिखाबायानो मा बुंनो नागिरदोंमोन। ছোৱালী হলে অলপ गुन्डी टाइपৰ হ'ব লাগে। मा बुंबावनो, बेफोरबायदि सिख्लायानोथ' हाग्रा बारिफोराव गुलुं गालां खालामो आरोना। दाना बे सिगांनि एन्था फिथाखौ सोमावना मोसानो मोनाबा मोजांखौनो मोना आरोना। साननैसो सिगां बे सिथौखौ सोमाव मोसायोमोन आरोना। दाना बे सिगांनि एन्था फिथाखौ सोमाव मोसायो। जेबोआनो गैया, लथ्रायलांजोब्बाय खोमा, बेनो दा सोमावना मोसायो आरोना। दङबो खोमालै बेनिखायनो सोमावना मोसादो। सिंगेल जाखोलाय मा जाखो, हेन्देल मारिनोथ' मोनोना। नुबायना बाजैया एसे बुजि मोनगौलै, मोनथिबायना, बेनिखायनो एसे हेन्देल मारिनो खाबु होयो आरोना। दे आंहाबो एसे थांनानै हेन्देल मारिना थांसै आरोना हाग्राफोराव। दे तो गाइस, बे भिडियोखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरो दा। नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना, खालामबानो जाबाय। तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन। दिनैनि भिडियोआ बेखिनिसै, बाय।